खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय जाबाय। दाथ' नोंथांमोना मा सोलिनानै दं मिथिखागौ। मबाइल बोलाब्लानो बिसिनिखौल' नुयो। एन्टारटेनमेन्ट आरो एन्टारटेनमेन्टनि बिसि ओमफ्राय बुहुमनि खा। बिसोर साथामनिल' एकदमबारे ट्रेन्डिं। मबाइल खेवब्लानो नुयो, मबाइल बोलाब्लानो नुयो। बिनिखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोननैसो इम्परटेन्ट खोथाखौ खोन्थालांनो सानदों। दा गार्डेनाव बेरायफैदों आङो। गार्डेनाव बेरायनायनि नामैनो थाबायदिंनानैहाय नोंथांमोननो खिन्थालांनोसै आङो। नोंथांमोना खोनासंलांदो। सोरबा सोरबा सोङो एन्टारटेनमेन्टआ हिन्जावखौ गारमारबाय नामा? बिनि सायावनो आङो नोंथांमोननो खिन्थागोन। ओमफ्राय दा बुहुमनि खानिफ्राय मोनसे आपडेट आङो नुनो मोन्दों बिथांनि फेसबुक आइडियावहाय। माने गावखौहाय लं थं खालामनानै सोरबा शेयार खालामगासिनो दङ होननानैहाय। दा बिथाङा दासो मिथिनानैहाय होदों बेखौहाय। नाथाय आं बे फट'खौहाय माबा लांखावनो नुदों। मास मोननैसो जाबाय आंनोहाय सासे मानसिया वाट्सआपाव हरदोंमोन। बे फट'आथ' अरिजिनेल नङा आं मिथिखागौ। बेखौहाय AI नि मददजोंहाय लांदां खालामदों आरो बिनि ड्रेसखौहाय। आं माबा लांखावनो नुखांखाबाय बेखौहाय मास मोननै जाबाय बियो आंनाव फैनानैहाय। बिनि लांदां फट'आ नै बेबायदि नुयो। नैजोंहाय सेम आरो बेबायदिनो बेनोमोन नामा आंबो मोजां गोसोआव गैला। गोबावसो आङो डिलेट खालामफिननानै जोंथ' बेफोरबायदिखौ शेयार खालामा नालाय। जोंखौहाय बुङो मानसिफ्रा भाइराल खालामो होननानैहाय। बेनिखायनो आङो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों जों बेफोरबायदि लांदां फादांखौ भाइराल खालामा। जोङो भिडिअ बानायो जाहैबाय ससियेल मिडियायाव फैखानाय पिकचारफोरखौसो जोङो भिडिअ बानायो। बेफोरबायदि मालायखौ पार्सनेल एटेक खालामनानै ससियेल मिडियायाव गैयि बुस्थुखौहाय ससियेल मिडियायाव होनानैहाय जोङो भाइराल खालामा। ससियेल मिडियायाव फैखानाय बुस्थुखौसो जोङो लानानैहाय भिडिअ खालामनाय जायो। आं बेखौहाय क्लियारफिकेसन हरबाय रायजो राजाफोरनोहाय। भुमनिखाया दासो थाल मोनदों जानो हागौ। बे फट'आ मास मोननै सिगांनिफ्रायनो वाट्सएप ग्रुपआवहाय भाइराल जाबायगासिनो दङ। सोरनोबा मेसेन्जाराव सोरनोबा वाट्सएप ग्रुपआवहाय आं बेखौ नुखांखाबाय। नाथाय बेखौ आं मिथिखागौ बियो रियेल नङा होननानै फेकसो होननानैहाय। जोङो बिदिखौ हरब्लाबो मोनब्लाबो भाइराल खालामा रायजो राजा नोंथांमोन। आङो डाइरेक्ट खोन्थाखायो जोङो ससियेल मिडियायाव फैखानायखौसो जोङो भिडिअ बानायो। बेबायदि बानायग्राफोरखौहाय आङो सानैसो मिथिनानैबो दङ। हयथ' आंजों कन्टेक्ट खालामब्ला नोंथांमोना मिथिगोन। आङो खोन्थाहरनोबो हागोन बिसिनि फेसबुक आइडिया मा, बिसिनि मबाइल नाम्बारा मा, बेखौबो आङो नोंथांमोननो खिन्थाहरगोन। आङो गोलाव खोथाबो बुंनो गोसो गैया। गोबां मानसियानो सोंबाय थादों एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ गावनि बिसिखौ गारमारबाय नामा, बुहुमनि खाखौ लामारसिगोन नामा, नैफोरबायदि सोंहरबाय थादों आरो। रायजो राजा नोंथांमोन आंनि मिथिनायाव दायो गाराखै हिन्जावखौ। गावसोर सानैजोंनो लोगोसे दङ। हयथ' दाखालफोर एसे दावराव जानाय समावहाय एसे बोराबलायदोंमोन खोमा, बेखौथ' जोङो बुंनो थांला। दायो एन्टारटेनमेन्टआ गावनि बिसिजोंनो दङ। आङो नैबेखौहाय नोंथांमोना सोंबाय थानायखाय क्लियार खालामहरबाय। दा गाराखै बिथाङा गावनि बिसिखौ। गावसोर दा बिसि बिसाय सानैजोंनो लोगोसे दङ आरो मा बुंबावनो बिसिनि भिडिअआथ' फैगासिनो दंबावखायो। आरो बेखौबो आं बुंलांनो सानो AI नि मददजों जायफ्रानाखि आइजोफोरनि फट'फोरखौ डाउनलड खालामनानैहाय बेफोरबायदि AI नि मददजोंहाय लांदां फादां खालामनानै ससियेल मिडियायाव शेयार खालामो, बै बिथांमोना सांग्रां थाब्लानो जाबाय। मालाबा फासिबायथाय फासिगोन ना नोंथांमोना, अब्ला गावखौनो हमदांनो हानाय नङा। बेफोरबायदि इनाय मावनाया बेसेबां गिदिर केस जायो बेखौ नोंसोर दाबो मोनदाङाखै। नोंसोरो साननो हागौ ससियेल मिडियाजों हमनो हाया, नाथाय हमनो हाजोबो। बै शेयार खालामग्राया बानायाखैब्लाबो शेयार खालामग्रायासो हमजागोन। आरो बिनिफ्रायनो रोदा सोरनिफ्राय फैदों संलांजागोन। नैफोरबायदि जागोन। बिनिखायनो आं नोंथांमोननो सांग्रां हरनो सानो नोंथांमोना बेफोरबायदि मालाय सिख्लाफोरनि फट'खौहाय लांदां फादां खालामनायनिफ्राय गोजानाव था। आरो एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि खोथाखौथ' आङो नोंथांमोननो गासैखौबो क्लियार खोन्थाखाबाय। दा बिथाङा गावनि बिसिखौ गाराखै, बिसोरो सानैजोंनो दङ। थ' नोंथांमोना गारलायदों होननानै साननो नाङा रायजो राजा नोंथांमोना। आरो रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै मिथिहो। दा गोबाङानो बिसोरखौहाय गारलायबाय नागारलायबाय होननानै कनफिउस जागासिनो दङ। बिथांमोना गारलायाखै। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोजाङैनो खिन्थाहरबाय बिथांमोना सानैजोंनो दङ, गारलायाखै। हयथ' सानसे साननैसोनि उनावहाय बिथांमोननि फेमिलि ब्लगबो फैनो हागौ। नोंथांमोना नेनानै था। बिथांमोना गारलायाखै। दा गोबाङानो गारलायबाय सन्देहल'खा। माने सन्देहआथ' खालामजाखागोन, गावसोरनो खालामजानाय जाना जाबायना। बे वाट्सएप भइस रेकर्ड रायनानै दोननायानो अयथासार माने मानसिफोरनि गोसोखौ सौथु होदों। एन्टारटेनमेन्टआदि मोनसे भइस रेकर्ड गाज्रि रायनानैहाय स्टेटास दोनदों होननानै बुंदों। दा बियो भाइराल जादों। दा बे रावखौ खोनानानैनो गोबां रायजो राजाफ्रानो कनफिउस आरो रागाबो जोंदों आरो एन्टारटेनमेन्टनि सायावहाय। ओमफ्राय दा मिथिनो मोनबाय आङो बिथांमोना सानैजों गारलायाखै, जयैनो दङ। बुहुमनिखानिबो महाय दाय जादों होननानै बुङोब्ला बुहुमनिखाया आंनि बायदिब्ला ओरैसो बुंनांगौमोन फट'आथ' लाबायानो।
जाबाय गोरोन्थि जाबाय दिनैनिफ्राय बेबायदि जानाय नंले होननानैसो बियो निमाहा बिनांगौमोन आरो भुमिखाया अब्ला जेबो बेफोरबायदि प्रब्लेमा जानाय नङामोन माने बेफोरबायदि जाथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जासावनाय दावराव जासावनाय नैफोरो फैनाय नङामोन आरो बेफोरबायदिला बेबो बेफोरबायदि बुंनो नालागे ओरैबायदि रायनानै थांनानै बुद्रुहैगोन सोबाहैगोन नैफोरबायदि रायबायना ससियेल मिडियायाव फैनानै नैबेयावनो दावरावा जासिनदों आरो नंगौ फट'मा लाखादों सानैजों लानाया अब्लाबो बिनि हिन्जावा दुखु मोननाय हिसाबैहाय बिनि हिन्जावनावहाय बियो निमाहा बिनांगौमोन आरो आंनि बायदिला अब्लानो गासिबो सर्ट जायोमोन आरो ससियेल मिडियायाव फैनानैसो रायबावबायना बियो बेयावसो दावरावा जानो मोनलांदों आरो बेनो दा रायजो राजा नोंथांमोन गाराखै एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ बिसोरो बिसि बिसाय सानैजोंनो मोजाङैनो दङ साननैसोनि उनाव नोंथांमोना फेमिलि ब्लगबो नुनो हागौ दा बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालामनानैहाय गुबुन लोगोफोरनोहाय बारहोनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गुबुन भिडिअजों लोगोसे थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय अननायखौ होयो नों गोरबोनि